जोंनि समाजाव सोरबा फरायसाया नीट एग्जाम पास जायोब्ला बेखौ मान बावो, बरायो, मोजां फरायसा, गुन गोनां फरायसा होननानै सन्मान होयो। सन्मान होनाय, बरायनाय, गुन गोनां फरायसा होनना बाख्नायनाय जों गोबां नुनो मोनो। नाथाय मानो? नोंथांमोना मिथिगौना बे नीट एग्जामा मा? बेयो मानि थाखाय गोनां? गाहाय बे नीट एग्जामा MBBS, BDS फरायनायनि बा कर्सनि गंसे दरखं। बेखौ बारनो हायोब्लासो MBBS, BDS कर्सआव एन्ट्रि मारिनो हायो। दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायगोन नीट UG एग्जामनि सोमोन्दै। नीट एग्जामा मा? बे आनजादखौ सोर खुङो? मा साबजेक्टनि सोंथि फैयो? बे एग्जामखौ होनो थाखाय बेसे फरायनाय जानांगौ बा सोर बे एग्जामखौ होनो हायो? बेफोर गासै बाथ्रानि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायगोन। बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना नीट UG एग्जामनि सोमोन्दै रोखायै मिथिनो हागोन। भिडिअखौ आवगायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे भिडिअखौ फरायसाफोरनिसिम शेयार खालाम, जाहाथे फरायफुनाय फरायसाफोरा नीट एग्जामनि सोमोन्दै मिथिनो हायो। गोबां समाव जों नुबोदों आमका बसुमतारिया नीट एग्जाम पास जाबाय, आमका मुसाहारिया नीट एग्जाम क्लियार जाबाय, दिल्लीयाव फरायहैसिगोन, गुवाहाटीयाव फरायहैसिगोन, बेफोरबायदि माखासे रादाबखौ जोङो नुनो मोनबोदों। एक्चुअली नीट एग्जामा मा? व्हाट इज नीट एग्जाम? बे भिडिअआव नोंथांमोना मिथिनो हागोन। नीट एग्जामा जादों मेडिकेल कर्सफोराव एडमिशन लानायनि मोनसे एन्ट्रेन्स एग्जाम। बेनि फुल फर्म एबा आबुं महरा नेशनेल एलिजिबिलिटि काम एन्ट्रेन्स टेस्ट। बेयो दुलाराय भारत नाङै NTA नेशनेल टेस्टिं एजेन्सिजों खुंजानाय मोनसे एन्ट्रेन्स एग्जाम। बे NEET नीट UG एन्ट्रेन्सखौ मेडिकेल लाइन जेरै MBBS, BDS, BAMS, BUMS बायदि मेडिकेल कर्सफोर फरायनो थाखाय गोनां। जायफोर फरायसाफोरा डक्टर फरायनो गोसो एबा MBBS बेचलर अफ मेडिसिन एन्ड बेचलर अफ सार्जारि, BDS बेचलर अफ डेन्टेल सार्जारि, बेचलर अफ आयुर्वेदिक मेडिकेल साइन्स, बेचलर अफ होमियोपेथिक मेडिसिन एन्ड सार्जारि बेफोर कर्सआव एडमिशन लानानै फरायनो गोसो बिथांमोना नीट UG एन्ट्रेन्स एग्जामखौ होनानै पास खालामनांगोन। अब्लासो MBBS, BDS बेफोर कर्सखौ गुबुन गुबुन मेडिकेल कलेजफोराव एडमिशन लानानै फरायनो हागोन। नीट एग्जाम होआब्ला एबा नीट एग्जाम होनानै पास जायाब्ला MBBS, BDS, BAMS बेफोराव एडमिशन लानो मोननाय नङा एबा डक्टर लाइनाव फरायनो हानाय नङा, MBBS जानो हानाय नङा, BDS जानो हानाय नङा। आसाम स्टेट एबा इन्डियानि जायखिजाया मेडिकेल कलेज, इउनिभारसिटि जेरै एम्स, जिपमार, आसाम मेडिकेल कलेज, गुवाहाटी मेडिकेल कलेज, सरकारियानो जा, प्राइभेट कलेज इनस्टिटिउटआनो जा, बेफोरबायदियाव MBBS, BDS, BMS, BUMS, BSMS बायदि कर्सआव एडमिशन लानानै फरायनोब्ला नीट UG एग्जाम होनानै पास जानाया गोनांथार। थामहिनबा नो नीट नो एडमिशन इन डक्टर लाइन। नीट UG एग्जामा मोनसे एन्ट्रेन्स एग्जाम। बेवहाय गासै 720 नम्बर थायो एबा नीट एन्ट्रेन्स एग्जामा गासै 720 नम्बर्स थायो। बे आनजादाव गासै मोनथाम आयदानिफ्राय सोंथि फैयो, फिजिक्स, केमेस्ट्रि आरो बाय'ल'जि। फिजिक्सआव गासै 180 नम्बर, केमेस्ट्रियाव 180 नम्बर आरो बाय'ल'जियाव गासै 360 नम्बर थायो। बाय'ल'जियाव बटानि आरो जुल'जि बे मोननै पार्टनिफ्राय सोंथि फैयो। गासै टटेल मार्क्सआ 720, 720। एन्ट्रेन्स एग्जामाव मोनफ्रोमबो कारेक्ट एन्साराव 4 मार्क्स थायो। थामहिनबा मोनफ्रोमबो कारेक्ट एन्साराव 4 मार्क्स मोनो। मोनसे फिननाया कारेक्ट जाब्लानो 4 नम्बर मोनो। बेवहाय नेगेटिभ मार्किंबो दङ। मोनसे एन्सारा रं जायोब्ला 1 मार्क माइनास जागोन। नीट UG एग्जामनि सम एबा डिउरेसना गासै 180 मिनिट एबा 3 घन्टा। बे नीट UG एग्जामा दासान्दि अफलाइन मडआव जायो। एग्जामनि डिउरेसना 3 आवार्स, 3 घन्टा। नीट एग्जामनि कुइसन पेपारा गासै मोन 13 रावाव बा लेंगुवेजाव फैयो। आसामाव हिन्दी, इंलिश, आसामिस बे मोनथाम रावाव कुइसन पेपारखौ मोननो हागोन। बिजाथिया जायखिजाया गावनि गोसो बायदि बेवहाय होखानाय लेंगुवेजखौ सायख'ना आनजाद होनो हागोन। बेवहाय बर' लेंगुवेजखौ मोननाय नङा। सोरबा सोंहरनो हागौ बर'नि मोनगोन ना मोना होनना, बेखायनो फोरमायखानाय जाबाय दासिमाव नीट आनजादाव बर' रावजों कुइसन पेपार मोनथ'नाय जाया। दायो नोंथांमोना मिथिबाय नीट आनजादा मा आरो बेखौ मानि थाखाय गोनां। दानिया आं नोंथांमोननो फोरमायगोन बे नीट आनजादखौ सोर होनो हायो, बेसे फरायनाय जानांगौ, बेसेबां नम्बर नांगौ, बैसोआ बेसेबां जानांगौ, बेफोरनि सोमोन्दै फोरमायगोन। नीट एग्जाम होनो थाखाय एबा MBBS, BDS, BMS, BSMS, BSMS कर्स फरायनानै डक्टर जानो थाखाय सासे फरायसाया मिनिमाम 12 थाखोखौ साइन्स स्ट्रिमनिफ्राय फिजिक्स, केमेस्ट्रि, बाय'ल'जि एबा बाय'टेक्न'ल'जि आरो इंलिश साबजेक्ट लानानै उथ्रिनाय जानांगोन। जायफोर 12 थाखो पास जायाखै, 12 एबा 12 थाखोनि फाइनाल एग्जाम होदों नाथाय रिजाल्ट मोनथ'वाखै, बिथांमोनाबो नीट UG आनजादनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो आरो एग्जाम होनो हायो। नाथाय एडमिशन जानाय समसिमहालागै 12नि रिजाल्ट मोननाय जानांगोन।
12 थाखोआव जेनेरेल केटेगरिनि बिजाथिफोरा 50 जौखोन्दो नम्बर लानानै उथ्रिनाय जानांगोन। जों बर'फोर एबा एसटिफोरा 40 जौखोन्दो लानानै पास जानाय जानांगोन। ओबिसि, एससि, पिडब्लिउडि फोराबो 12 थाखोखौ 40 जौखोन्दो नम्बर लानानै पास जानाय जानांगोन। अब्लासो निट आनजादखौ होनो हागोन। निट आनजाद होनो थाखाय सासे बिजाथि एबा केन्डिडेटनि मिनिमाम बैसोआ 17 बोसोर जानो नांगोन। इन्ट्रेन्स एग्जाम जानानै एडमिसन लानाय समसिमहालागै बैसोआ 17 बोसोर आबुं जानाय जानांगोन। बे आनजादखौ होनो थाखाय आपार एज लिमिट जेबो गैया आरो बे आनजादखौ होनायनि जेबो लिमिट गैया। गोसोबायदि होबाय थानो हायो। जों नुनो मोनो खायसे खायसे एग्जामखौ फारि खेबथाम खेबब्रै बा बिदिल' होनो मोनो। नाथाय बे निट एग्जामखौ होबाय थानो हायो, जेबो लिमिट गैया। निट इउजि एग्जामनि थाखाय जोंनि आसामाव बबेयाव सेन्टार दं होनोब्ला एबा बबे डिस्ट्रिक्टआव निट आनजाद जायो होनोब्ला जोंनि आसामाव बाक्सा, बरपेटा, दरं, धुबरी, गवालपारा, गलाघाट, हाइलाकान्दि, जरहाट, लखिमपुर, नगाव, नलबारि, शिबसागर, उदालगुरि, डिब्रुगड़, कामरुप मेट्र', काछार, सनितपुर बे गासै मोन 17 जिल्लायाव निट इउजिनि थाखाय एग्जाम सेन्टार दङ। आसामनि बेफोर जिल्लायाव निट आनजादा जायो। बिजाथिफोरा गावनि खाबु एबा सुबिदाखौ नायनानै जायखिजाया मोनसे जिल्लायाव एग्जाम सेन्टार सायख'नानै आनजाद होनो हायो। निट आनजाद पास जाखांनानै जोंनि आसामाव एडमिसन लानानै MBBS डक्टर फरायनो हानाय माखासे फसंथान एबा कलेजफोरा जादों एम्स गुवाहाटी, आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल डिब्रुगड़, लखिमपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल। आसामाव जेसेबां गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय मेडिकेल कलेजफोर दङ बेफोराव एडमिसन लानानै डक्टर फरायनो हायो। निट इउजि एग्जामनि रेंकनि सायाव सोनारनानै बेफोराव एडमिसन होनाय जायो। दानिया फोरमायगोन निट इउजि एग्जामा माब्ला जायो आरो निट इउजि एग्जामनि थाखाय माबोरै बहा एप्लाइ खालामो बेनि सोमोन्दै। सिगां समफोराव जालांनाय आनजादफोरखौ नोजोर होब्ला नुनो मोनोदि निट इउजि एग्जामनि थाखाय एप्लाइ खालामनाया बोसोरफ्रोमबो फेब्रुवारि मार्च दानाव जायो आरो आनजादा मे दानाव जायो। माब्लाबा बोसोराव हयथ' बेनि एसे उन सिगां जानो हागौ। जायफोर फरायसाफ्रा निट आनजाद होनो गोसो बिथांमोना बेनि सोमोन्दै आपडेट लाबाय थानाया गोनां। निट इउजि एन्ट्रेन्स होनो थाखाय बिजाथिया अनलाइनाव एप्लाइ खालामनो नांगोन। जेब्ला निट इउजिनि थाखाय नटिफिकेसन फोसावो अब्ला बेवहाय एप्लाइनि वेबसाइटखौबो फोसावनाय जायो। गाहायै nta.ac.in एबा neet.nta.nic.in बे वेबसाइटनि गेजेरजों बिजाथिया एप्लाइ खालामनो नांगोन। 2025 मायथाइनि निट इउजि एग्जामनि खारि बायदिब्ला एप्लाइ खालामनाय समाव जेनेरेल केटेगरिनि बिजाथिया 1700 रां 1700 रुपिस फिस होनांगौ आरो एससि, एसटि, पिडब्लिउडि, पिडब्लिउबिडि थार्ड जेन्डार केटेगरिनि बिजाथिफोरा 1000 रां फिस महरै होनांगौ। निट इउजि एग्जामनि सोमोन्दै बांसिनै मिथिनोब्ला नोंथांमोना गुगोलाव बा क्रोम ब्राउजाराव अफिसियेल वेबसाइट neet.nta.nic.in आव थांनानै माखासे बाथ्राखौ नायनानै मिथिना लानो हागोन।